Hai लोगोफोर नै दायो जों टाउनाव दंफैयो आब'मोननाव हेलौ रौथा थांगासिनो बाव गारि गाखोगारा बिब' बिनानाव नै बबाव थांगोन दे रौथायाव मा होनो प्रेक्टिस दङ रौथायाव थांनोसै बिब' बिनानाव उदालगुरिनिफ्राय रौथा थांगासिनो होनदों थाबायनानैसो नामा थाबायबाय थागोन जोंनि प्रेक्टिसखौ गारि गाखोनोसै खोमसि जाबाय अखा हासिगोनदां मा होनगोन गारि स्टेन्डआव थांगासिनो रौथा स्टेन्ड मोजां नुदों ने न'खौ बेलेग माबायाव फैनानैसो नै जोंनि फ्रेन्ड्स आब'आ मेकआप आर्टिस्टआ जोंना जों बिदियानो ओंखारा दायो आब'आ आंखौ मेकआप खालामगासिनो ओमफ्राय मेकआपआ खावसे जाबायानो कमप्लिट जासिगोनानो आरो बारा गोबाव नांला बांसिन खावसे खालामनो हाखाबायानो आरो ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि आब'जों मेकआप खालामजानायखौ ओमफ्राय माबायदि नुयो दायो आब'नि मेकआप प्रेक्टिस खालामनाया कमप्लिट जाजोब्बाय आरो ओमफ्राय आङो बिराद मोजां मोन्दों आब'आ प्रेक्टिसावनो बिराद मोजां मेकआप खालामना होबाय आरो आंखौ ओमफ्राय नैबेनो आब'नि मेमआ आरो आमिशा मेकआप स्टुडिअ'नि मेम ओमफ्राय बिराद मोजां फोरोङो बियो स्टुडेन्टफोरखौ नोंसोरबो लानोबा रौतायाव लाफैनो हागोन आरो बिराद मोजां फोरोङो
ফ্রেন্ডে মাতিছে তাত মেকআপ কৰিবলৈ কেনেকুৱা লাগিছে জনাব ভাল লাগিছে লিপষ্টিক লগাই ল'ব खारबावोसो खानाय खानांगौमोन लिपस्टिक आब'आ बेजों देलायहोनाया हाजार मेकआप खालाम आंखौ समाया लोगोफोर महरानो गैया नालाय मेकआप खालामबाबो मोजांखौ नुवा ओमफ्राय खानायखौ जेबो स्टाइल बानायासै आरो बिदिनो लाबाय ओरैनो मेकआप प्रेक्टिसल'सो नालाय ओमफ्राय खानायखौ बानायासै जाय ब्लं ब्लं बिदिनो लाबाय खानायाबो गयरिरि जि गाज्रि जाखाबाय ट्रेनजों लोगोफोर फैबाय उदालगुरियाव थांसै रौतायाव ट्रेन नेदोंमोन थांखासै माबार जिनिस गाखोनो मोनसिगोन आं जि गोबाव जाबाय ट्रेन गाखोनाया खैबोसो जाखोथाय बांजोब्बाय गसंनानैसो थांसै बिराद गोबावनि उनाव ट्रेन गाखोबाय जादो उखैथारबायनानै रौतायाव थांना फैनानै जानोसै रुथि गोरानखौनो माया